एनडिबिनि बिर जोहोलाव रन्जन दैमारि सारनि मेगनाव मोदै रथ' रथ' गाबनाय नोंथांमोना नैबे सिगांनि भिडिअ इन्ट्र नुदों। दा बे गानखौ सोर खनदों होनना बुङोब्ला नै मैया दाख्लैसो खनदों जोंहा एनडिबिनिनो सासे सुबुं जायखौ बुङो जोङो साननैसो सिगां गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुदोंमोन एनआइए केसनिफ्राय बिथाङा बारग'बोबाय नङा होमबा जिउ जोबजासे साजा होनायनिफ्राय बारग'बाय जायनि मुङा गान्दा बसुमतारी नङा होमबा गान्दा बसुमतारी बिथाङा गावनि मिलौदो देंखोजों दोंसे मेथाइ सुजुदों। बे मेथाइखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंनानै ला निस्सय बिथांनि गाननि बिथोराव बा गाननि सिङाव मा मा ओंथि हाबनानै दङ नोंथांमोना निस्सय बुजिना मोनगोन। दा नोंथांमोना गोबाङानो खोनाबाय जानांगौ बा गोबाङानो खोनायाखै जानांगौ बे गानखौ जाय नोंथांमोना खोनाखाबाय नोंथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जाय नोंथांमोना खोनायाखै नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों गान्दा बसुमतारी सारनि बा बिथांनि मिलौदो देंखोजों गावनि सुजुनाय मेथाइ बा गावनि गारांजों गाव रोजाबनाय गानखौ नोंथांमोना खोनासंनानै माबायदि मोन्दों निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव। आरो नोंथाङा जाय बिथाङा इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआव नाम दङ बे बिथाङा बेसेबां एसेबां बे भिडिअखौ शेयार खालामना हो आरो लोगोसे लाइक कमेन्ट खालामनो माब्लाबा दाबाव। मानोना बे गाना जोंहा एनडिबिनिनो सासे बिर जोहोलाव जायखौ बुङो जों गान्दा बसुमतारी सार नङा होमबा बे सारा दाख्लैबावैसो गबोदों एनआइए केसनिफ्राय उदां जादों। नैबे बिथाङा गावनि खुगाजोंनो बा गावनि गारांजोंनो दोंसे मिलौदो गान खनबाय जेरै जोंनि बर'नि पलिटिक्सफोरखौ लानानै बा जोंनि बिटिआर एकर्डखौ लानानै माखासे एनडिबिनि बिर जोहोलावफोरखौ लानानै बिथाङा गावनि गारांजों दोंसे गान सुजुनायखौ नोंथांमोना खोनासंनो मोनबाय। आइ होप आं नोंथांमोनखौ माने मोजां मोनदों होननानै साननानै लाबाय आरो लोगोसे भिडिअखौबो शेयार खालामदों होननानै आं मिजिंथिदों। दा जिखुनु माने जोंनि बर'फ्रा बेफोरबायदिनो जोंहा गोदान गोदान सिंगार ओंखारनो थागासिनो दं। बेखायनो जोङो दायो जेसेबां हागौ एसेबांनो जोङो सापर्ट होनांगोन जोंहा गान्दा बसुमतारी सारखौ आरो बेबो जा इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनिफ्राय सासे जाखांफुनाय सिंगार होननानै जों बुंनानै लानो गोनां। आं सानाखैमोन जे गान्दा बसुमतारी बिथाङा जे सासे बेफोरबायदि गान खननो गोरों बा एसे मिलौदो गान खननो रोंगौ होननानै आं मालाबाबो सानाखैमोन। आं दिनै माने आसुरित जादों बेखायनो आं भिडिअखौ मोजां मोननानै आंनि चेनेलनि गेजेरजों हगारनाय जाबाय। स' बिनि गेजेराव नोंथांमोना सोरबाफोर अनारफोर दंब्ला प्लिज अननानै दुखु दामोन। जोंनो नांगौ हाग्रामा सरखार जोंनो नांगौ बिपिएफ हानजा जों हारिनि बेरेखा नङा जों मोनथायनि हेंथा नङा फैदो फै हानजासोना साखोला ओंखारनानै नांगालनि सावगारिया बहर थुनानै जों देरहाहरनि जोंनो नांगौ हाग्रामा सरखार जोंनो नांगौ बिपिएफ हानजा सिमांखौबो जोंनो सुजुफिननांगोन माखासे जोहोलावा थगाय जाबाय खासि बिसि बिटिआर एकर्डआ मोननांगौ मोनथायखौ मोनफुंनो हायैनि जोहोलावा
हारसिं जाबाय बिसोरो दिनै जोंनो नांगौ हाग्रामा सरखार जोंनो नांगौ BPF हानजा 비쿵을 뽑아 비가오구리 아이팅아우루아 어자나네 다와이 바이든문 하리니 타카이는 얼큰으사 마카세 जोहोलावा जिउआव सोंदोंमोन हारिनि थाखाय जोबथेसालिया मोदै रथ' रथ' गनानै दङ गाबो जोङो हारसिं हारसिं थायो जोबथेसालिया जोंनो नांगौ हाग्रामा